बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोन गासैबो खौरांगिरि नोंथांमोनखौबो बोजबबाय आरो बनसुनि जानानै बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियननि जानानै साबायखरखौ जासिहरग्रोबाय। दा जोंनि जे बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि गुबै जे थांखिफोर आरो जे थांखिजों बनसुआ बर' हारिनि थामोन्थानि थाखाय बर' हारिनि गासैबो हारि हारिमु राव दोनथिनायनि थाखाय आरो बेखौ जोङो अराय सम लाखिनो थाखाय जे बनसु बे बनसुखौ जोनोम होनाय जादों आरो बनसुनि बेफोरबायदि गासैबो एम्स एन्ड अबजेक्टिभ्सखौनो फोरमायहरनो थाखाय दिनैनि नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय एबा खौरां मेल लानायनि गुबै थांखि। दा बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियना मोनसे फरायसा आफाद जे दुलाराय बर' फरायसाफोरखौ लानानै मोनसे फरायसा आफाद दानाय। बे फरायसा आफादा जोंनि बर' फोलेरनि आरो बर' आइ आफानि बर' फिसाफोरनि जे सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जे सिमां जे आलादा रायजो बड'लेण्ड, बे बड'लेण्डखौ सोरजिनो बे बड'लेण्ड रायजोनि उदांस्रिनि थाखाय बे बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियनखौ दानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि बर' फरायसाफोरनि बर' स्टुडेन्ट्सफोरनि गांनाय उखैनाय आरो बर' स्टुडेन्ट्सफोरनि जेंना जेंगोना गोबां जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो होननानै दिनै बनसुनि जोनोम सान बा जोनोम। जे बर' हारियाव माहारियारि आफाद एबसु थाखानानै नोंथांमोनहा बोरैहाय बनसु दानो गोनां जाखो, बिनि इसिङारि जाहोनफोरा मा दं? दिनैनि बे समाव थांनाय 7 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि जोनोम सान। दा बे बनसुखौ लानानै गोबां जोंनि समाजाव कनफिउजन सोमजिबाय थानाय जादों, जेरै नोंथाङा सोंदों। थिग बेबायदियैनो आङो बेखौनो फोरमायहरनो सानदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे फरायसा आफाद। बे फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो बा गोबाव समनिफ्रायनो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारबोबाय थादों। बेजों लोगोसेयैनो मख'नो गोनां 3 बर' हारिनि एकर्ड जानानै थांबाय। जे एकर्डजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बे आफादा 3 एकर्डनि उनावबो बिथांमोननि सोमावसारनायाव जोंनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां गासै बर' रायजोनि आरो बर' फोलेरनि जे सिमां आलादा रायजो बड'लेण्ड, बे बड'लेण्डआ सोरजिफुंजायाखै एबा जोंनि जे सिमां बे सिमाङा मोगथाङाव फैयाखै। बेनि थाखायनो दिनै 3थि जे गोरोबथा बिटिआर, बे बिटिआरखौ जाहा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहा लाबोबाय। लाबोनानै बिथांमोनहा दिनैनि बे बुब्लियाव बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ बा बिटिआर एकर्डखौ बिथांमोनहा जाफुंहोनायाव बा दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिथांमोना मुखुब जानानै दङ आरो बिथांमोना खामानि मावबाय थायो आरो जोंबो बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोननि थांखि बिथांखिफ्रा जाफुङो जों गाहाम हामलायो। बेजों लोगोसे बिथांमोना जिहेथु दा बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जे बिथांमोनहा बिटिआरनि सुक्तिनि जे दफाफोर बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव मुखुब। बिनि थाखाय जोंनि जे आलादा रायजो बड'लेण्ड, बे बड'लेण्डखौ जोंनो जिहेथु नांखागौ। बनसु जोनोम जानायनि उनाव मोनसे राजखान्थियारि खैसार दङ होननानै बेसेबांसिम सैथो बे खोथाया? दा आङो बे नोंथांनि सोंनायाव गासिबो आइ आफा रायजो राजा बर' फोलेरनि फिसाफोरखौ बा बर' समाजनो बेखौसो फोसावहरनो लुबैदों आरो बेखौनो हांख्रायहरनो लुबैदों जे दिनै बनसुआ मोनसे बर' फरायसाफोरनि गोथार आफाद, गोथार संगठन, जाय संगठना आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोनोम जादों, बेयो रोखा। दा दिनैनि समाव बेबो रोखा जे बनसुआ
बबेबा मोनसे राजनितिक हान्जा पलिटिकेल पार्टिजों दाजानाय नङा आरो बनसुआ माब्लाबाबो पलिटिकेलि एलायन्स रावजोंबो जानाय नङा आरो जोङो बनसु हिसाबै जोंहा जोंनि आलादा जे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स जोंहा दंखायो, थांखि बिथांखि दंखायो। बे थांखि बिथांखिखौ सिगाङाव दोननानै जोङो हाबाफारिखौ मावलांबाय थागोन। थारैनो नंमारगौ, जोंहा जे भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश, गणतान्त्रिक रायजो। बे गणतन्त्र रायजोआव जोंनि भारत सरकारा जे संबिधान दङ, बे संबिधानाव जोंनो गोबां मोनथायखौ होखादों। थिग बेबायदिनो जोङो जोंनि हानि, जोंनि रायजोनि जोङो जिहेथु फोलेर जोंहा मोनथाय दङ, जोंनि हाखौ जोंनि जे रायजो बेखौ दैदेनलांनो हानायनि थाखाय, जोंनि रायजोखौ सालायनायनि थाखाय आरो बेफोरबायदिखौ लानानै जे जोंनो कनस्टिटिउसन अफ इन्डिया, भारतनि संबिजितआव गोबां जोंनो मोनथाय होनाय दङ। बे मोनथायफोरखौ जोङो सिगाङाव दोननानै आरो बे मोनथायफोरनि जे जोङो मोनथायफोरखौ लानानैनो जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ लांगोन आरो बेजों लोगोसेयै जे इन्डिजिनास पिपोल, थागिबि, बे थागिबिफोरनो थाखाय जोंना इउनाइटेड नेशन्स अर्गानाइजेशन्स बिथांमोनाबो जोंनो गोबां इन्डिजिनियास राइट्सखौ रोखा खालामनानै होखादों। बैफोरखौ सिगाङाव दोननानै जोङो आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ लालांबाय थागोन। दा बिनि थाखाय रायजो राजा, आइ आफा, जेसेबां जोंनि समाजनि गोरों गोरा, समाजनि गारजेन, समाजनि दैदेनगिरि, गासैबो आइ आफाखौ जोङो दिनै हांख्रायनोसो लुबैदों। जोंनि बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियनजों नोंथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जे बर' फोलेरनि सिमां, आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि जे सिमां, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां, बेखौ जाफुंहोनायाव जोंजों मदद हेफाजाब होफैयो आरो जोंखौ जेब्लायबो बोसोन होनायजों लोगोसे लैहोर लैहोर ओंखारफैयो।